19निफ्राय 21 जुलाइसिम सानथामनि हाबाफारिजों CAI आ आसामाव फैगोन। गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव CAI आ डिलिमिटेशननि बागै लोब्बायारि आफादफोरजों सावरायगोन। फैगौ 19-20-21 जुलाइआव भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारआ आसामनि डिलिमिटेशननि सायाव सावरायनो लोब्बायारि आफादफोरखौ हांख्राय हरदों। गिबियाव 19 जुलाइ खालि भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारआ मोनथाम दथि फारिनि जिल्ला फारियै कक्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं आरो दिमा हासावनि लोब्बायारि आफाद एबा स्टेक हल्डारफोरजों पार्लियामेन्टारि SPC आरो एसेम्बलि सेगमेन्टनि सायाव सावरायगोन होननानै नटिफिकेशन होदों। बेनि उनाव नैथि सान 20 आरो 21 जुलाइ खालि आद्रा थानाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि स्टेक हल्डारफोरजों सावरायगोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि जायफोर आफादफोरा चिफ इलेक्शन कमिशनारनो डिलिमिटेशननि सायाव आर'जलाइ गथायदोंमोन बैसोर आफादफोराल' इलेक्शन कमिशनारजों सावरायनो खाबु मोनगोन।